लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कलार टिउसन सेन्टार टुइसनेलावहाय बरायग्रोनाय जाबाय। जों दिनैहाय बेयावहाय 1000 कुइसन प्रेक्टिस सिरिजनि 3 बेखौ जोङो सावरायगोन दिनैहाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांबानो जाबाय आरो नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बेयावहाय 41 कुइसन if 3/5 of 60% of a number is 36 the number is माने बेवहाय 3/5 माने 3/5 ना of मा होनदों 60% of a number माने मोनसे अनजिमानि 60% नि 5 बाहागोनि थामा मा होनदों 36 बेवहाय मा जागोन into 60/100 into मा जागोन of नालाय ना x बे हमबाय जों साप'ज x बा मोनसे नाम्बारखौ जोङो x लाबाय जोंना बे बेसेबां जायो नोङो 36 बा 0 जों 0 केन्सेल खालामबाय जोङो ना बेखौहाय जोङो रानोबा 2 जों रानोबा 3 2 जों रानोबा मा जागोन 5 ना दाना 3 जों 3 खालामबा मा जायो 9 9 जों 6 खौ बेसेबां जागोन बियो 4 ना 9 जों 6 जों 4 दानिया 5 जों 5 इन्टु खालामबा बेसेबां जागोन बे 25 25 जों 4 जों इन्टु खालामबा बेसेबां जागोन बियो सरि 25 जों 4 जों बेसेबां जागोन 100 बा बे नाम्बारा बेसेबां जागोन बियो 100 अपसन नाम्बार 1 आहाय कारेक्ट एन्साराहाय बियो। दानिया नेक्स्टआव दङ on simple interest a certain sum become rupees 3,400 at 12% per annum in 3 years find the sum in rupees जेनेबा दोङो सिम्पल इन्टारेस्टआवहाय आरो ना सिम्पल इन्टारेस्टआव मा दोङो मोनसे जेनाखि धोन ना बियो बेसेबां जाहैयो दोङो 3,400 मा दोङो बेयावहाय 12% पार एनाम माने बोसोरावहाय ना बोसोराव 12 जौखोन्दोयै 3 बोसोराव 3,400 जायो। अब्ला माखौ दिहुननांगौ जोङो जे धोनखौ दिहुननांगौ जोंना सिगांनिहाय आसोलखौ दिहुननांगौ जोङो बेसेबां जायो आसोल राङाहाय बेसेबां बेखौ दिहुननांगौ जोङो अब्ला जोंना बेवहाय जे सिम्पल इन्टारेस्ट जों मिथियो जे बेवहाय जेब्ला जोङो सिम्पल इन्टारेस्ट ना सिम्पल इन्टारेस्टनि फर्मुलाया मा जायो प्रिन्सिपाल आर रेट ओमफ्राय टि टाइम डिभाइडेड बाय मा जागोन 100 नाथाय बेवहाय मा होनाय दङ एमाउन्टनि फर्मुलाया एमाउन्टखौ दिहुननाय फर्मुलाया मा जायो प्रिन्सिपाल प्लास सिम्पल इन्टारेस्ट ना बेखौहाय बेबायदिहाय बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बिसोर मोननै फर्मुलाखौ ना बेवहाय सिम्पल इन्टारेस्टआव बे मोननै फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय। दानिया जोंहा बेवहाय दिहुननांगौआ मा जोंहा प्रिन्सिपालखौ दिहुननांगौ जोंना एमाउन्टआहाय होनाय दङ अब्ला जोङो माबोरै दिहुनगोन जोंहा जे जों मा मिथियो जे एमाउन्टनि समान मा होनना बुंदों जोङो पि प्लास एस आइ होननानै जों मोनदोंमोन जोंना दाना जोंथ' एस आइ सिम्पल इन्टारेस्टनि मानबो होनाय गैया नाथाय बे एस आइनि जायगायाव मा लिरनो हायो जोङो जे दानिसो जों मोनखाबाय एस आइखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायोमोनलाय जोंहा पि एस आइखौ दिहुननायनि फर्मुलाया मामोन एस आइनि समान मा जायोमोन पि आर टि बाय मा जायो 100 बेयाव मा जायो पि आर टि बाय मा जागोन 100 बेवहाय जों मा कमन लानो हायो जोङो पि खौ कमन लागोन पि खौ कमन लायोबा 1 प्लास आर टि बाय मा जायो 100 जायो होमबा जोङो ए नि समान ना एमाउन्टनि समान जोङो बेखौबो लानो हायो जोङो ना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बे फर्मुलाखौ कनसेप्टखौ गोसोआव लाबानो जाबाय ना होमबा जों दानिया थोंजोङै बानायदिनि बेवहाय जे जोंहा बेवहाय एमाउन्टआ होनाय दंना एमाउन्टआ होनाय दङ 3400 इकुवेल मा जागोन प्रिन्सिपाल फि ना बेवहाय मा जागोन 1 प्लास आरआ बेसेबां 12 टिया बेसेबां 3 बेयाव मा थागोन 100 अब्ला जोङो मा खालामनो हागोन बेवहाय थोंजोङै जोङो बेखौहाय ना थोंजोङै जों बेखौहाय रानोब्ला बेखौहाय जोङो जेब्ला 4 जों रानगोन 4 जों बेखौ रानोबा मा जागोन 3 आरो 4 जों बेखौ रानोबा बेसेबां 25 दाना 25 जों 1 जों सानजागोन बा 25 जागोन आरो बेवहाय 3 जों 3 सानजाबा 9 9 जों 25 सानजागोन जोंना 9 जों 25 जों सानजागोन बियो सरि 9 जों 25 जों प्लास खालामबा 34 जागोन बियो ना बेवहाय 3400 इकुवेल मा जागोन पि इन्टु मा जागोन 25 जों 1 जों 25 बेनिफ्राय 3 जों 3 सानजाबाथ' 9 9 जों 25 जों प्लास खालामबा बेसेबां जागोन बियो 34 गायाव मा जागोन 25 34 जों 34 खौ रानबा 100 ना दाना 25 जों 100 जों इन्टु खालामबा मा जागोन बेयावहाय 2500 ना 2500 होमबा मा जागोन अपसन नाम्बार 4 आवहाय 2500 आवहाय
कारेक्ट एन्साराहाय जागोन बियो नेक्स्टआव दङ रुपिस 6,000 becomes rupees 8,340 in k years at simple interest if the rate of interest is 13% per annum what is the value of k बेवहाय जोंहा k नि मानखौ दिहुननांगौ बेवहाय एमाउन्टआबो होनाय दं आरो प्रिन्सिपालाबो होनाय दङ ना एमाउन्टजों मा होनो प्रिन्सिपालाहाय होनाय दङ जों माखौ दिहुननांगौ बेवहाय जोंहा दिहुननांगौआ जोङो k नि भेलुखौ दिहुननांगौ होमबा जों दानि बायदिजोंनो जों दिहुननो हायो जोङो ना जे जोङो एबा जोङो बेवहाय जोङो SI नि फर्मुलाजों बुजिगोन ना SI नि फर्मुला SI जों मा मोनलाय SI आहाय PRT बाय मा जायो 100 होमबा जों बेवहाय बेजोंनो जों माखौ दिहुननो हायो जोङो K इयार माने जोङो टाइमखौ दिहुननांगौ T खौ दिहुननांगौ होमबा जोंना मा जागोन बेवहाय T खौ दिहुनोब्ला मा जागोन PR आहाय माखौ रानगोन SI इनटु 100 बेखौहाय रानगोन बियो ना होमबा जोंना T खौ दिहुननायनि फर्मुलाया बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दायो बेवहाय जोङो बेखौ मावफुंनोसै जोङो ना बेखौ गोसोआव लादो होमबा जोंहा मा जागोन SI खौ जों माबोरै मोनगोन A निफ्राय प्रिन्सिपालनिफ्राय जोङो सरि एमाउन्टनिफ्राय जोङो प्रिन्सिपालखौ माइनास खालामनांगोन होनबा 8,314 निफ्राय 6,000 खौ जोङो माइनास खालामनांगोन बेसेबां मोनगोन जोङो 2,340 मोनगोन जोङो ना SI खौ बेसेबां मोनगोन जोङो 2,340 मोनगोन जोङो बे जाबाय SI ना होमबा जोंना माखौ दिहुननांगौ जोङो टाइमखौ दिहुननांगौ ना जिहेथु जोङो टाइमखौ दिहुननांगौ अब्ला मा जागोन जोंनिया T इज इकुवेल टु SI बेसेबां मोनगोन नोङो 2340 इनटु मा जागोन 100 बेवहाय मा थागोन जोंहाहाय R बिनिफ्राय मा जागोन PT ना PR माने T खौ दिहुननाय फर्मुलाया P खौ दिहुननाय फर्मुला मा जागोन नोङो SI इनटु 100 बिनिफ्राय मा जागोन बेवहाय PR ना PRसो बेवहाय PR गोसोआव लाबानो जाबाय PR ना बेखौ गोसोआव ला होमबा P आहाय बेसेबां बेवहाय P आ जोंनिया 6,000 ना 6,000 बिनिफ्राय रेटआहाय 13 होमबा 1 2 3 जों बेखौ केन्सेल खालामबाय जोंना बेनिफ्राय 13 जों बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 13 जों बेखौ रानबा 1 बा 13 बा 10 104 ना 104 बा बेसेबां थांगोन बेवहाय मा होनदोङो 13 जों 2 3 4 खौ राननांगौ ना 1 हरोबा 13 104 बेसेबां जागोन बियो 4 मोननांगौबा 8 ना 8 जों 18 जागोन होनबा 18 थांगोन होनबा 6 जों 18 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 3 बेसेबां जागोन एन्साराहाय 3 इयार्स जागोन बियो ना एन्सारा बेसेबां जागोन बियो 3 इयार्स अप्सन नाम्बार C आहाय नेक्स्टआव दङ the income of a company increase by 25% per year if its income is rupees 31 lakh 25,000 ना 31 lakh 25,000 in the year 2017 what was the income in 2015 जोङो 2015 निखौ दिहुननांगौ होमबा सिगांनिखौ दिहुननांगौबा जोंहा मा जागोन बेयो खमसिनखौ जों खमसिन मोननांगोन जों ना जिहेथु जोङो खमसिन मोननांगौ बा जोङो मा मोनथियो जे 25% इनक्रिस जादों ना बोसोरावहाय 25% इनक्रिस जादों मानि एक्सनि जोङो मोनथिया सिगांनिखौ जोङो एक्स हमबाय बा पि जे सिगांनिखौ जोङो सिगांनिखौ जोङो प्रिन्सिपालखौ जोङो पि लाबाय जोंना बे पि नि मा जादों होनदोङो बोसोरावहाय बेसेबां बांसिन जादोङो 20 बांसिनबा मा जागोन बियो 125 by 100 आरो मा जागोन 125 by 100 बोसोरनि नालाय ना बोसोरनै माने माबोरै बोसोरनै ना मोनथिखो जोङो नाय 2015 आरो बेवहाय 2017 होमबा बेयाव बेसेबां गेप जादों बोसोरनै गेप जादों बियो ना बोसोरनै बेखायनो बेवहाय मा जागोन बियो मोननै जागोन बेयो ना खननै बेवहाय इनक्रिस जागोन बेनिफ्राय बिनि समान मा जायो होनदों बेवहाय बिनि समान जोंहाहाय बेसेबां जाहैयो बियो बारायनानै 31 lakh 25,000 ना 25,000 होमबा जोंहा बेयाव जों बेखौ 25 जों रानबा बेखौ मा मोनगोन जोङो 5 25 जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 5 ना 25 जों बेखौ 5 25 जों बेखौ 5 बेखौहाय बेसेबां मोनगोन जोङो 4 बेखौहाय बेसेबां मोनगोन जोङो 4 मोनगोन जोङो ना होमबा 5 जों 5 बेसेबां जागोन बेवहाय 25 25 जों बेखौ रानहरनांगौ जों ना 25 जों बेखौ रानहरदो 25 जों बेखौ रानहरोबा बेसे मोनगोन जोङोहाय
25 जों राननांगौ जोङो ना बा 5 जों रानग्रोबाबो जाबाय 5 जों रानबा 6 हरोबा 2 5 6 25 ना 6 25 0 बेनिफ्राय आरो 5 मोनसेजों रानबावदो जोङो ना 5 मोनसेजों रानबा बेसेबां थागोन बेवहाय 1 बा 5 12 5 0 0 0 दानिया 16 जों 1 2 5 खौ माजों इन्टु खालामदो जोङो 16 जों ना 16 जों 33 8 12 15 1 7 750 जों मा खालामदो 750 बेनिफ्राय 1 25 0 5 0 2 2 0 5 0 एसे गोरोन्थि जाबाय बेना र' दे सरि नैबेयो ने 5 जों 5 0 ना 20,000 एन्सारा बेसेबां जागोन बाहाय 20 लाख 20 लाख ना अपसन नाम्बार 3 आहाय ना नैयावहाय नै 5 जों 5 10 जायो 15 फ्रांदों ना 10 होमबा मा जागोन बेवहाय 220 लाख बियो ना एन्साराहाय 20 लाखआहाय बियो दानिया नेक्स्टआव दङ in a class there are 29 boys and 21 girls माने मोनसे क्लासावहाय आरोना 29 सा हौवासाफोर आरो 21 सा हिन्जावसाफोर दङ होनदोङो दा एभारेज स्कर अफ बयस इन मेथ्स इज 89 माने बयसनि जिनाखि गर बियो बेसेबां गर मार्क्सआ बेसेबां स्करा बेसेबां होनना बुंदोङो 89 whereas दा एभारेज स्कर अफ गार्ल्स इन मेथ्स इज 91 जेरावहाय मा होनदोङो हिन्जावसाफोरनि सानखान्थियाव मोननाय स्करनि गराहाय बेसेबां होनदोङो 91 व्हाट इज दा एभारेज अफ द होल क्लास इन मेथ्स जे सानखान्थियावहाय बा मेथ्सआव मोननाय गासै गरा बेसेबां जागोन बेखौहाय दिहुननांगौ ना हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जयैहाय मोननाय स्करानि एभारेजआ बेसेबां जागोन बेखौ दिहुननांगौ बेयावहाय मा होनदोङो 29 बयस बियो बेसेबां मोनदों होनदोङो बिसोरनि एभारेजआ बेसेबां होनदोङो 89 मा खालामनांगोन जों बेवहाय गासिनिखौबो दिहुननांगौ ना बेखायनो मा खालामनांगोन जों बेवहाय प्लास खालामनांगोन 29 into 89 प्लास मा खालामनांगोन जों बेवहाय गार्ल्सफोरनिया मा जागोन 21 दङ गार्ल्सफोराहाय बेनिफ्राय बेसेबां मोनदों बिसनियाहाय 91 बेखौ जों मा खालामनांगोन माजों राननांगोन जों बेवहाय हौवासाफोरा बेसेबां दङ 29 प्लास हिन्जावसाफोरा बेसेबां दङ 21 बेबायदि ना दाना बेखौ जोङो बानायोब्ला 29 जों 89 जेब्ला जों 29 जों 89 खौ सानजाबगोन 181 ना होमबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय 2581 प्लास 21 जों 91 ना 21 जों 91 1911 मोनगोन जोङो बेनिफ्राय जेब्ला प्लास खालामगोन 50 मोनगोन जों ना बेनिफ्राय बेखौ प्लास खालामोबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय 2 9 14 4 ना होमबा 4 4 9 2 4 4 9 2 50 जेब्ला 4 4 9 2 जोंहाय जोङो बेखौहाय रानोबा 4 जों बेखौ 8 थांगोन ना 8 बा 40 49 बाथाय 9 थांखाबाय ओमफ्राय दंबोयो होमबा 89 पॉइंट सामथिं जागोन बेयो ना होमबा जोंना एन्सारा जों बेखौ गासिखौबो राननाय नंला जोंहा 89 पॉइंट दङ 89.89 जाखागोन बे एन्साराहाय 89 ना 89 थाखाबाय आरो जोंहा दंबावखायो ना होमबा एन्सारा मा जागोन जोंनाहाय 4 जागोन जों गासिखौबो रानजोबलायना जोंना बेनिफ्राय दङ दा एभारेज टेस्ट स्कर अफ 18 बयस इन ए क्लास वाज 15 दाना बेवहाय नोङो मा होनदों सा 18 जोंनि जिनाखि टेस्ट स्कर बियो बेसेबां होनदोङो 15 होनना बुंदों while the average of 25 students in the class overall was 16.12 बेनिफ्राय 25 सा फरायसाफोरनि गासै गरा बेसेबां होनदोङो 16.12 what was the average score of the girls दानिया हिन्जावसाफोरनिखौ दिहुननांगौ बेवहाय हौवासाफोरनि होनाय दङ आरो गासैया होनाय दं बा गासैनिखौ मोननांगौबा जों मा खालामनांगोन 25 स्टुडेन्ट ना 25 स्टुडेन्टनि गरा बेसेबां होनदोङो 16.12 बेनिफ्राय जों मा खालामनांगोन दानिया जों हिन्जावसाफोरनिखौ दिहुननांगोन ओंखायनो मा खालामनांगोन जोङो माइनास खालामनांगोन हौवासाफोरनिफ्राय हौवासाफोरनिया बेसेबां जागोन 18 into 15 डिवाइडेड बाय बेवहाय मा जानांगोन गार्ल्सफोरनिखौ दिहुननांगौ गार्ल्सफोरा बेसेबां जागोन बेवहाय होमबा 25 स्टुडेन्टनिफ्राय जों 18खौ माइनास खालामनांगोन होमबा बेवहाय जों खनसे लिरबाव थानोसै 25 माइनास 18 ना होमबा जों जेब्ला बेवहाय बानायगोन 25 into 16.12 बेखौहाय जों जेब्ला इन्टु खालामगोन बेसेबां मोनगोन जोङो 403 माइनास 18 जों 15 जों बेसेबां जागोन बियो 270 बेनिफ्राय मा जागोन 7
दानिया जोङो बेखौ जेब्ला मा होनो माइनास खालामगोन ना बेवहाय 3 बेनिफ्राय 10 निफ्राय बेवहाय 3 1 बेसेबां जोङो 133 7जों जोङो जेब्ला 133 खौ रानो 1 हरबा 7 थांखाबाय ना 7 बा बेसेबां जागोन बेवहाय 6 6 बा बेसेबां जागोन बे 63 बाथाय 9 होमबा बेसेबां जागोन 19 एन्सारा मा जागोन 3 आहाय 19 आहाय जागोन बियो दाना नेक्स्टआव मा होनदों if the 9-digit number 957x5y6z 3 is divisible by 33 then what is the maximum value of x plus y plus z जे मा होनदों 33 जों रानजानाय बेना माने बे 33 जों रानजायो बेवहाय 33 जों रानजायो माने माबा 33 खौ जों मा लिरनो हायो जोङो 3 into 11 ना 3 into 11 मा जानांगोन बियो नाम्बाराहाय जे 33 जों रानजानाय माने 3 आरो 11 जों रानजानाय जानांगोन मोननैजोंबो ना 3 जोंबो रानजानाय आरो 11 जोंबो रानजानाय जे जोङो 3 जों माबायदि रानजायो जे जाय बेवहाय गासै दाजाब गासैया माजों रानजानाय जानांगोन 3 जों रानजानाय जानांगोन ना बेवहाय नाय 3 आ 3 जों दाननानै लानो हायो 3 जों रानजानायफोरखौ 3 आ 3 जों रानजायो 6 आबो 3 जों रानजायो 9 आबो 3 जों रानजायो 5 जों 7 दाजाबा मा जागोन बेयो 15 ना 15 होमबा बेवहाय जों बेबायदि खालामालासिनो ना जोंहाथ' मोनथाम बुस्थु दं बेवहाय जों मा जाबोगोन बेखौथ' मिथिया ना होमबा जोङो थोंजोङै मा खालामनो हायो बेवहाय जोङो 11नि राननायखौ नायदो ना 11नि रानजानाया जों माबोरै मिथियो जे बेवहाय जरा जायगायाव थानाय सानजिमा आरो बे जरा जायगायाव थानाय सानजिमा बेनि दाजाब गासैया दाजाबनानै जेनाखि दानख'नाय ना जरा जायगायाव थानाय जरा जायगानि सानजिमाफोरखौ दाजाबनानै मोननाय आरो बे जरा जायगायाव थानाय अनजिमाफोरखौ दाजाबनानै मोननाय बिसोर मोननैखौ जेब्ला दानख'गोन अब्ला मा जायो 0 मोननांगोन नङाब्ला 11 मोननांगोन अब्लानो मा जागोन बियो 11जों रानजागोन बियो ना बेवहाय मा जागोन बियो जरा जायगायाव थानाया जों बेयाव मा दङ 5 प्लस x प्लस y प्लस z जागोन ना ओमफ्राय बे जरा जायगायाव थानाया मा जागोन 9 प्लस 7 प्लस 5 प्लस 6 प्लस 3 जागोन बियो ना बेयाव मा जागोन 5x ओरैबायदि जाना दंखायो बेवहाय नाय x प्लस y प्लस z खौ जों मोननांगौ जोंना x प्लस y प्लस z खौ मोननांगौ जोङो बेयाव मा थागोन 5 प्लस दङ ना ओमफ्राय जों बेखौ दाजाबदो जोङो दानिया 7 ना 7 बा 16 जों 21 जों 27 बा बेसेबां जागोन बेयो 30 जाबाय बेयो बेवहाय मा जाना दङ 30 दाना जोङो बेवहाय मोनगोन x प्लस y प्लस z बेयाव दङ 5 ओमफ्राय बेवहाय 5 ना जे जों मा मोननांगौ दङ दानख'नानै 11 मोननांगौ नङाब्ला 0 मोननांगौ ना होमबा बेखायसो x प्लस y प्लस 5 बे जाना दं दाना मा मोननांगोन जों बेवहाय होमबा जे जोङो इकुवेल जानांगोन ना 30 जानांगौ जेनेबा हमना लाबाय बेवहाय 30 जानांगौ माने 0 जागोन दानख'गासेया 30 जायोबो ना बेवहाय नाय 30 मोननोब्ला बेवहाय मा होनांगोन जों 5 जों मा दाजाबा 30 मोनगोन जोङो 25 होमबा अपसनाव 25 दंना गैया होमबा अपसनावहाय 25 दङ ना 25 दं दाना बेवहाय नाय दानख'नानै 11 मोननाय जानांगौथ' बेवहाय जानो हाथावनाया नङा ना 11 मोननाय जानांगौ जोङो बेवहाय नाय 5 जों 30खौ दानख'बा मा जोंनाहाय 25 ना होमबा जों बेवहाय 25 निफ्राय जोङो मा दानख'बा 11 मोनगोन बेयावथ' मोननायानो गैया 11 मोननाय ना होमबा जोंनियाहाय मा जागोन बेयो 25आनो कारेक्ट एन्साराहाय जागोन बेयावहाय ना 25 जों दाजाबबानो जोङो मा मोनगोन जोङोहाय मा होनो माने बेवहाय x y z ना बिसोर मोनथाम दाजाबगासेया मा जागोन 28 जागोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय the sum of all the natural numbers between 501 and 701 included 501 and 701 which are divisible by 7 माने बेवहाय नाय 501 आरो 701 खौ लाफानानै ना बेवहाय मा जानांगौ होनदों गासै माने 501 आरो 701 नि गेजेरावहाय थानाय 7जों रानजानाय अनजिमाफोरनि मा होनो बेवहाय दाजाब गासैखौ दिहुननो होदों बेवहाय होमबा जों मा मिथिगौ बेवहाय जे जोङो गासै दाजाब गासै ना अब्ला बेवहाय गासै दाजाब गासै दिहुननाय फर्मुलाया मा जागोन n/2 बेनिफ्राय a1 प्लस a2 प्लस a2 आ माने नैबे a1 आ मा जाबाय 500 ओरै गाहायनि मा जागोन बियो 7नि माने 7 जों रानजानाय अनजिमा आरो 701 ओरैजाय मा जाहैगोन बियो 7 जों रानजानाय ना बेनिफ्राय नाय 501 आथ' जोंना 7 जों रानजाया होमबा 501 नि देरसिनखौ जों नायनांगोन आरो 701 आबो 7 जों रानजाया होमबा बिनि दुइसिनखौ नायनांगोन होमबा मा जागोन बेयावहाय जे जोङो बेयावहाय जाबाय दाजाब गासैजों नाथाय जोङो मोनबेसे दं बेवहायथ' जों मिथियाना
होमबा जों मोनबेसे दं बेखौ मिथिनांगौबा जोङो जे सिगां बेवहाय ना 501 नि देरसिन जोङो 7 जों रानजानाया मा जागोन 504 बेनिफ्राय आरो ओरैजाय 701 नि खाथियाव थानाय 7 जों रानजानाया मा जायोनाहाय 700 नोंना 700 आहाय 7 जों रानजायो ना होमबा बेयावहाय नै मा जागोन बियो 700 आ मा जागोन बेयावहाय an बियो ना होमबा 700 मा जागोन बेयावहाय 700 इकुवेल मा जागोन बेयाव 700 इकुवेल मा जागोन a 504 ना a बेनिफ्राय मा जागोन n-1 सरि n-1 फर्मुलाया ओरै जागोन बेवहाय फर्मुलाखौ खनसे लिरथारनोसै जाहाथे गोसोआव थायो ना a n इकुवेल मा जागोन बेवहाय a प्लास सरि बेवहाय an नैबे sn ना sn बेनिफ्राय बेवहाय n-1 बाय d दियाहाय जाबाय डिफारेन्सआ माखौ लागोन जों 7 मानो होनबा 7 जों रानजानाय 7 7 बारलांबाय थागोन बियो ना 7 नि न'खरनि नालाय 7 डिफारेन्स जालांबाय थागोन बियो बेयावहाय मा जागोन 700 इकुवेल मा जागोन बेयावहाय 504 बेनिफ्राय n-1 इयो 7 होमबा जों मा खालामनांगोन इनफ्रायखौ माइनास खालामनांगोन 700 निफ्राय 504 खौ माइनास खालामगोन 700 निफ्राय 504 माइनास खालामोबा बेसेबां मोनगोन जोङो 196 इकुवेल मा जागोन n-1 बाय 7 दाना 7 जों 196 खौ रानदो जोङो 7 जों जेब्ला 196 खौ रानो 2 हरोबा 14 56 बा 28 दाना माइनास 1 खौ ओरै लाबोबा मा जाहैगोन बियो प्लास 1 जाहैगोन होमबा बेसेबां बेवहाय गासै मानि 29 था मा जागोन 504 आरो 50 ओरै सरि 700 बेसेबाङाव गासै मोन बेसेबांथा 7 जों रानजानाय दङ 29 था दं बेयो ना गासै 29 था रानजानाय दङ गासै मोनबेसे रानजानाय दं होनना सोंबा मा जागौमोन 29 जागौमोन नाथाय बेवहाय माखौ दिहुननांगौ जोङो दाजाब गासैखौ दिहुननांगौ दाना दाजाब गासैखौ दिहुननायनि फर्मुलाया जोंना मा दङ नैबेवहाय n आ बेसेबां जोंना 29/2 बेनिफ्राय बेवहाय a आ बेसेबां जोंनाहाय a आ मामोन 500 आरो बेवहाय a1 आ 500 आरो a2 आहाय बेसेबां जोंनाहाय सरि 540 ना सरि 504 बेनिफ्राय बेवहाय 700 होमबा 29/2 बेसेबां जागोन बेवहाय 1204 ना 1204 2 जों खौ रानोबा 602 दाना 602 जों 29 खौ रानोबा बेसेबां मोनगोन जोङो 12 9 जों बेवहाय नाय 9 जों 2 दा सानजाबदो बेसेबां मोनगोन जोङो 18 ना नाथाय दानि गोनाङा नै मोननै दङ बा जों सानजाबजोबबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय जों बेखौ सानजाबजोबनांगोन जों ना होमबा 9 सानजाबसे 9 सानजाबनै 18 से थाबाय ना बेखौहाय सानजाबनोसै बेवहाय जों जेब्ला सानजाबगोन ना मा दं बेवहाय 602 ओरैजाय 29 18 54 बेवहाय 4 बेसेबां जागोन 58 गोनाङा नैबे ना अप्सन नाम्बार 4 आहाय कारेक्ट एन्साराहाय दा नेक्स्टआव 49 आवबो दङ इन एन इलेक्सन बिटुइन टु केन्डिडेट माने सानै केन्डिडेट ना सानै केन्डिडेट बे सानै केन्डिडेटआ मा दङ बेवहाय हमबाय एक्स आरो वाइ ना बिसोर केन्डिडेटनि गेजेरावहाय भट होदों माने ना बेनिफ्राय मा दङ 1 गट 55% हमबाय साप'ज सासेया 55% भट मोनदों बेनिफ्राय अफ द भेलिड भट्स माने भेलिड भट्सनिफ्राय ओमफ्राय 10% अफ द भट्स वेर डिक्लेयार इनभेलिड माने 10%आ मा होनदों इनभेलिड बियोहाय ना रेजेक्ट जादों माने हमना लाबाय इनभेलिड बियोहाय ना बेनिफ्राय इफ द टटेल नाम्बार अफ भट्स वेर 18,000 टटेल बेवहाय भटआ बेसेबां दङ 18,000 द नाम्बार अफ भेलिड भट्स डेट मा होनदों भट्स दि आदार केन्डिडेट्स कड माने गुबुनाहाय जे गुबुना बेसेबां गुबुन सासेया बेसेबां मोनदों बेखौ दिहुननांगौ माने सासेया 55% मोनदोंबा सासेया बेसेबां मोनगोन 100आव जुदि बे 55% मोनदोंबा बै सासेया बेसेबां मोनगोन बियो 54 मोनगोन माने ना 54% मोनगोन बियो 54% मोनगोन दाना जुदि बेवहाय 54% मोनोब्ला नाथाय बेवहाय मा जाना दङ 10%आनो ना 10%आनो मा जाना दं होनदों बेवहाय इनभेलिड जाना दं बियो माने रेजेक्ट जाना दं बियोहाय ना होमबा बेवहाय मा होनदों 54 आहाय माने गुबुन सासेया 54% जाना दंथ'यो नाथाय 54ब्लाबो नाथाय बेवहाय मा जाना दंखायो जे 100%आवहाय 100%आव मा जाना दङ सासेया मा मोनदों 55% मोनदों आरो 10%आ मा जाना दङ इनभेलिड जाना दङ ना गासै बेसेबां पार्सेन्ट थांखागोन बेवहाय 65% जाना थांखाबाय होमबा 65 थांखाबायबा बेसेबां थाबावगोन बेवहाय बै गुबुन सासेया बेसेबां मोनगोन होनबा
44% मोनगोन सासेया ना 44% बेसेबांनि 18,000 नि 44% मोनगोन बेहाय होमबा जोङो मा खालामनांगौ 18,000 नि मा खालामनांगौ जोङो 44% दिहुननांगोन मानो इयावहाय नाय जे बेवहाय होनदोङो जे 100% मा होनदोङो सासेयाहाय 55% मोनखाबाय बिना सासेया 55% मोनदों आरो बेसेबां मोनदोङो 10% आहाय मा जादोङो रेजेक्ट जादोङो इनभेलिड जादों होमबा 65% थांबाय होमबा 100 निफ्राय जेब्ला जोङो 65% सरि 65 ना सरि 55 बा 65% ना बेसेबां जागोन इयावहाय 45% एक्चुअलि बेखौहाय ना एक्चुअलि बेवहाय ना बेवहाय बेबायदि जानाय नङा बियो डिजिट बानायबा जानाय नङा जों ओरै बानायनांगोन माने बेवहाय ना इनभेलिडनि गेजेरावसो बियोहाय मा जाना दं बेवहाय माने एक्चुअलि 100 आव 55 आहाय माने भेलिड जादों बे 10% आहाय मा जाना दं बेवहाय होमबा मा जागोन 18,000 नि ना 18,000 आवहाय मा जाना दङ 90% ल'सो मा जाना दङ 90% ल'सो मा जाना दङहाय फटखौ होदों बेना 90% ल'सो फटखौ होदोङो होमबा बेसेबां फट होनाय जागोन बेवहाय 0000 ना बेसेबां फट होनाय जागोन बेयाव फट होयोब्ला 16200 आल'सो फट होदोङो होमबा गासै फट होनायाहाय बेसेबां 16200 आहाय फट होदोङो बिनिनो बेसेबां पार्सेन्ट मोनदों सासेयाहाय 55% मोनदों जुदि सासेया 55% मोनोबा बेसेबां पार्सेन्ट मोनगोन बियोहाय 45% मोनगोन बेना 16,200 आव जुदि गुबुन सासेया 55% मोनोब्ला बे सासेया बेसेबां मोनगोन बे 45% फट मोनगोन बियो ना 45% मोनगोन होमबा 16200 नि माखौ दिहुननांगोन जोङो 45%खौ जोङो दिहुननांगोन जोङो ना होमबा 0 जों 0 केन्सेल 162 जों 45 इन्टु खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 7290 खौ मोनगोन जोङो ना होमबा एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार एआहाय 7290 आहाय जागोन बे कारेक्ट एन्सारा find the third proportional to 0.32 and 0.8 जे जों बेवहाय बिसोर मोननैनि मा खालामनांगौ थार्ड प्रपोर्सनखौ दिहुननांगौ जोंना प्रपोर्सनेलखौ दिहुननांगौ जेब्ला जोङो थार्ड प्रपोर्सनखौ दिहुनगोन बेवहाय जोंहा फार्स्ट जाना दं बेना 0.32 रेशियो मा जागोन बियो 0.8 बेवहाय प्रपोर्सन मा जागोन बेवहाय 0.8 गुबुन मोनसेया मा जागोन बेखौ दिहुननांगौ ना होमबा जोंना बेयाव मा जायो एक्सट्रिम माने प्रडाक्ट अफ एक्सट्रिम बेनिफ्राय प्रडाक्ट अफ मिन बिसोर मोननैजोंहाय ना इकुवेल जायो होमबा मा जागोन बेवहाय जोङो बिसोर एक्स बेवहाय 0.32 जों जों एक्स इन्टु खालामगोन ना होमबा मा जागोन बेवहाय एक्सआ मा खालामगोन 0.8 इन्टु 0.8 खौ माजों रानहैगोन 0.32 जों रानहैगोन बेयाव होनाय पइन्टआ लेफ्ट राइट साइडथिं मोनसे दं बेयावबो राइट साइडथिं गासै मोननै दं बेना आगदाथिं मोननै थाहैगोन दशमिक आगदाथिं मोननै सानजोबा बेयावबो दशमिकनि आगदाथिं मोननै सानजोबा बेयाव मा जागोन 8 सानजाब 8 याव मा जागोन बियो 32 8 रानबा 4 4 जों रानबा बेसेबां मोनगोन 2 एन्सारा मा जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार 1 आहाय 2 आहाय जागोन बियो नेक्स्टआव दङ नेक्स्टआव मा दं जोंनाहाय नेक्स्टआव बेवहाय दङ जोंहा रुपिस 63,404 is divided between A and B in the ratio 4:7 the difference between 5 times the share of A and 2 times the share of B is माने बेवहाय 63,404 खौहाय मा होनदों A आरो B नि गेजेराव रानदों माबोरै बायदि रानदों 4:7 आव रानदों the difference between 5 times the share of A नि 5 times share खालामनाय आरो 2B नि 2 times नि difference-खौ दिहुननांगौ जोंना बेवहाय मा दङ 4 आरो 7 बे रेशियो रानदों होमबा बिसोर मोननैनि रेशियोनि दाजाब गासै बेसेबां जायो बेवहाय 11 होमबा जोङो 11 जों मा खालामनांगोन 63,404 जों मा खालामनांगोन 11 जों राननांगोन 11 जों जेब्ला जों रानो बेवहाय 5 हरबा 55 होमबा 55 बा 38 84 बा बेसेबां 7 बा 77 होमबा 83 71 6 बेवहाय बेसेबां थागोन होमबा 64 ना होमबा बेयावहाय जाहैबाय मोनसेनि ना 1 आवहाय जे 1 रेशियोआव बेसेबां जाना दं बियो 5764 ना जों मानिखौ दिहुननांगौ 1 आवहाय 5764 जायोबा होमबा 4 आव बेसेबां जागोन बियो 4 जों इन्टु खालामनांगोन आरो 7 निखौबा जोङो 7 जों इन्टु खालामनांगोन जोङो ना होमबा बे जाहैबाय
1 बियो ना 1 आवहाय मा मोनबाय जोङो इखौहाय राननानै इखौहाय खोमोरनोसै आङो इयाव मा जाना दङ जे इयावहाय मा होनदोङो 4:7 इखौ दाजाबबा बेसेबां मोनो होनदों जोङो 11 जेब्ला 11 जों जोङो 63404 खौ जेब्ला रानगोन बेसेबां मोनगोन जोङो 5764 मोनगोन जोंना बे जाहैबाय होमबा 1 नि समान होमबा 4 नि समान बेसेबां जागोन बियो 4 × 764 जागोन ना सरि बेवहाय एसे थालांबाय ना मा जागोन बेवहाय मा होनदोङो खौ जों बानायोबा नैबे ना बेवहाय एनिया मा जानांगौ रेशियोआ 4 होमबा 1 आवहाय 5764 बा 4 निखौ दिहुननांगौ जों 4 जों इन्टु खालामनांगोन बा 5764 जागोन दाना बेसेबां टाइम्स होनदों बे एनिया 5 टाइम्स माइनास दानिया मा जागोन बिनिया बेसेबां 7 आरो बेवहाय 1 आव बेसेबां दङ 5764 दाना बिनिया बेसेबां दङ 2 टाइम्स दाना जों बेवहाय बिसोर मोननैया कमन लानो हायो जोंना कमन लानो हायो जोङो 5764 इन्टु बेवहाय 4 दङ बेवहाय 2 दङ मोननैबो बिनिफ्राय 4 आरो 2 बिसोरनिफ्राय मा लानो हायो जोङो 2 कमन लानो हायो होमबा बेवहाय मा थाखो 2 थाबायना 2 कमन लायोबा 2 थागोन 2 जों 5 जों बेसेबां जागोन बे 10 आरो बेवहाय बिसोरखौथ' कमन लाखाबाय मा थाखो 7 बा इन्टु खालामोबा 8 12 1 14 15 1 10 11 इन्टु मा जागोन बियो 3 बेसेबां 24 4 जाबाय ना 24 4 6 7 8 गोनाङा बे जाबाय ना 8 गोनाङा बे जागोन होमबा अपसन नाम्बार 1 जागोन बेहाय ना मानो होनबा बिदिनो 24 4 2 थाबाय 6 7 8 बिनिफ्राय 15 1 बिनिफ्राय 3 4 बिनिफ्राय 3 एन्साराहाय 1 आहाय ना दाना नेक्स्टआव दङ रबि can complete a task in 15 days by working 6 hours in a day. How many hours a day should he work to complete the task in 10 days? माने रबियाहाय मा होनदों मोनसे खामानिखौहाय 15 daysआवहाय मावखाङो मा होनो सानसेयावहाय 6 आवार खामानि मावनानै ना in how many days should he work complete माने 10 सानावहाय बियो बेसेबां घन्टा खामानि मावनानै खामानिखौ फोजोबगोन बेखौहाय दिहुननांगौ ना होमबा जों मा खालामनो हायो बेवहाय गासै खामानिया बेखौ बेसेबां मोननांगौबा जों मा खालामनांगोन जे बे एखे खामानिया ना होमबाबो जोङो बेवहाय मा खालामनांगोन जोङो 15 days खामानि मावदों बेनिफ्राय बेसेबां सानसेयाव बेसेबां घन्टा 6 घन्टा होमबा बेखौ जों मा खालामनांगोन दानिया जों मा खालामनांगौ बेवहाय जे बेसेबां घन्टायाव बेयाव मावखांगोन बेयो ना बेसेबां घन्टायावहाय बियो मावखांगोन बेखौहाय दिहुननांगौ जों खमबाय 8 आवार ना बेनिफ्राय 10 days d होमबा मा खालामनो हायो जोङो रानोब्ला बेसेबां मोनगोन जोङो 6 जों नङा 3 जों 2 जों रानोबा बेखौ 3 बेखौ 5 5 जों रानोबा 3 3 जों 3 बेसेबां जागोन बेयो 9 आवार्स होमबा बेसेबां खामानि मावगोन बेयावहाय 9 आवार्स खामानि मावनांगोन आरो ना सानसेयावहाय अब्लासो बियो 10 daysआवहाय फोजोबनो हागोन दाना नेक्स्ट 15आव the area of a circular park is very nearly equal to 7/15 of the area of a triangular field having side 110 meters 600 meter and 610 meter. What is the diameter of the park नि diameter बेसेबां बेखौ दिहुननांगौ जोंना बेवहाय नाय जोङो देरसिनखौ 610 ना जोङो फाइथागरासनि बुंथिजों एसे नायनायदो माने बिसोरावहाय जुदि लाव आखान्थिनि बर्गनि समान मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाबगासै जायोब्ला मा जागोन जोंहाय बे आखान्थिथामा मा जागोन बियो राइट एंगल ट्रायंगल माने खनाथि आखान्थिथाम जागोन बेना जेब्ला बेखौ स्कुवेर खालामगोन अब्ला बेवहाय 600 स्कुवेर प्लास 110 स्कुवेर खालामोना अब्ला बेवहाय 61 खौ स्कुवेर खालामबा बेसेबां मोनगोन जोङो जेब्ला 61 खौ जोङो स्कुवेर खालामो 3721 मोनगोन बेनिफ्राय बेवहाय 0 मोननै जागोन बेना इकुवेल 36,000 प्लास बेवहाय 12100 बेखौ बानायबाथ' इयो मा जागोन 1 ना होमबा मा जागोन बेवहाय बेवहाय 0 मोनब्रै जागोन ना 0 मोनब्रै जागोन 372100 होमबा बेवहाय समान जाबायना समान जानाय लोगो लोगो जों मा होनना मिथियो अब्ला बेखौहाय बियो राइट एंगल ट्रायंगोलाव मा जायो जोंहाहाय जाय देरसिन बियो लाव आखान्थि जाखाबाय बियो ना होमबा जोंनिया राइट एंगल ट्रायंगोलाव एरिया दिहुननायनि फर्मुलाया मा जायो हाफ इन्टु हासा इन्टु जौथाइ होमबा हाफ इन्टु हासा इन्टु जौथाइ ना बेयावहाय मा जायो होनदोङो जे बेवहाय होननानै बुंदोङो जे सार्कुलार पार्क
एरिया होनना बुंदों दे सार्कोल मोनसे बेंखननि जेनाखि दब्लायथि ना बे दब्लायथिखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो जोंनाहाय पाइ आर स्कुवेर मा होनदों बेयावहाय पाइ आर स्कुवेर इकुवेल टु मा जागोन जे मा होनदों ट्रायंगुलार फिल्डनि दब्लायथिनि मा होनना बुंदों 715 होननानै बुंदों होमबा 715 आरो बे ट्रायंगुलार फिल्डनि दब्लायथि दिहुननाय फर्मुला मा जागोन हाफ इन्टु हासा इन्टु जौथाइ हासेया बे जागोन बा जौथाया बे जागोन जायखिजाया ना नाथाय नैबे मा जायो लावाखान्थिया जेब्लायबो लावसिना जायो देरसिना जाखायो बेयो ना बेवहाय 110 इन्टु 600 होमबा जों बेखौहाय दानिया रानदो ना 15 जों 2 जों सानजाबा 30 30 बा 0 जों 0 केन्सेल लांबाय 60 खौ रानोबा 20 ना 20 दाना जों बेखौहाय याव मा दङ 5 पाइनि माना मा जायो 22 बाय 7 22 बाय मा जायो 7 आर स्कुवेर पाइनि माना मा जागोन बेवहाय 22 बाय 7 7आ गोजौआव थांगोन मा जागोन गाहायावहाय 22 फैगोन आरो नैबे गोजौनि 7 थाखानाय मा दङ इन्टु 11 जों 2 सानजाबा 22 ना बेनिफ्राय 0 जों 0 0 दाना 20 जों 22 खौ रानदो 1 ना 100 जागोन बेयावहाय होमबा आरखौ लाखिब्ला जाय रुट अभार मा जागोन 7 इन्टु 7 इन्टु 100 बेवहाय नाय 7 आ मोननै जाबायना होमबा मा जागोन बायजोआवहाय मोनसे आरो 100 मा जागोन 10 अब्ला बेसेबां जागोन बेयो 70 होमबा बेवहाय आरनि भेलुआ मा जाबाय 70 दाना जों माखौ दिहुननांगौ डायमिटारखौ दिहुननांगौ जिहेतु डायमिटारखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो d इकुवेल टु 2r होमबा 2r मानि मा 2 इन्टु 70 इज इकुवेल टु मा जागोन 140 एन्सारा मा जागोन अप्शन नाम्बार 1 आवहाय नेक्स्ट द प्रफिट आर्न आफ्टर सेलिं एन आर्टिकल फर रुपिस 1754 is the same as loss incurred after selling the article for rupees 1492 what is the cost price of the article जों बेवहाय माखौ दिहुननांगौ cost price-खौ जोङो दिहुननांगौ जोंना बेवहाय नाय जेब्ला जोङो फाननायखौ होनाय थायो मोननैखौबो जुदि फाननायखौ होनाय थायो बेनिफ्राय जोङो cost price-खौ दिहुननांगौ अब्ला जोंना फर्मुलाया मा जागोन CP is equal to SP1 plus SP2 divided by मा जायो 2 जायो होमबा बेवहाय जों CP-खौ दिहुननांगौ ना मा जागोन बिसोर मोननैखौ जों मा खालामगोन SP1 आरो SP2 मोननैखौ प्लास खालामगोन प्लास खालामोबा बेसेबां जागोन बेयो 6 14 1 12 1 3 3 2 4 6 ना 3 2 4 6 खौ जों माजों राननांगोन 2 जों रानगोन आरो 3 खौ रानबा 1 बेवहाय 12 बा 6 2 3 होमबा 1623 बेयाव गैया ना होमबा 1623 गैया बेवहाय मा जागोन नान अफ दिस गोजौनि मोनसेबो नङा बियोहाय ना दाना नेक्स्टआव नायदो नेक्स्टआव मा दङ an article was sold for rupees 1190 after allowing a discount of 15%. If 12.5% discount is given, then for how much should it be sold? जे बेवहाय मा होनदों जे मोनसे आर्टिकेलखौ मा होनदों 15% डिसकाउन्ट होनायनि उनाव मायाव बेसेबां राङाव फानो होनदों 1190 आवहाय फाननाय जायो जुदि 12.5% डिसकाउन्ट होनायमोनबा बेसेबाङावहाय फाननाय जागौमोन बेखौहाय जोङो दिहुननांगौ जोंना होमबा जों मार्क प्राइसखौ मिन्थिना लानांगोन जोङो मार्क प्राइसआ बेसेबां बे मार्क प्राइसनि जों मा खालामनांगोन 12.5 डिसकाउन्ट होनांगोन जोङो मार्क प्राइसखौ बोरै दिहुनगोन जोङो बेवहाय सल्भ प्राइसआ होनाय दं बेना होमबा जों मार्क प्राइसखौ दिहुननाय फर्मुलाया मा जागोन जोंहा बेयावहाय जे जोंहा मा जायो SP इन्टु मा खालामनो हायो जों बेवहाय SP इन्टु जे बेवहाय मा खालामदों MP-खौ दिहुननांगौ जों बेवहाय ना MP-खौ दिहुननांगौ जागोन जोंहा बेवहाय 100 एक्सुवेलि बेवहाय मा होनदों डिसकाउन्ट होदों ना जिहेतु बेवहाय मा जायो जोङो 100 बेवहाय ना बेवहाय 100 बेनिफ्राय मा जागोन बेवहाय 100 माइनास डिसकाउन्ट 100 माइनास मा जागोन बेवहाय डिसकाउन्ट बियो होमबा जों बेवहाय मा खालामनो हायो जोङो MP-खौ दिहुननांगौबा SP-आ बेसेबां 1190 इन्टु 100 बे मा खालामनो हायो जों बेवहाय 85 खालामनो हायो जोंना 85 बेनिफ्राय बे जाहैबाय MP ना बेखौनो जोङो मा खालामनो हायो थोंजोङै जोङो बेखौहाय जों ओरैबायदि बानायनो हायो जे बेवहाय जोंहा MP-खौ दिहुननांगौ सानना ला जोङो MP-खौ दिहुननांगौ बेवहाय होमबा 1190 जे MP-खौ दिहुननांगौ नालाय मा जागोन बेवहाय 100 बाय मा जागोन बेवहाय
100निफ्राय मा खालामनांगोन जोङो 15% डिसकाउन्ट होदों नालाय 15खौ माइनास खालामनांगोन अब्ला बेसेबां जागोन बियो 85 दाना नैबे एमपि जाबाय एमपि दाना जोङो 12% डिसकाउन्ट होयोब्ला बेसेबाङाव फाननाय जागोन बिनिनो मा खालामदों 12% डिसकाउन्ट होदों मायावहाय 100आव सरि 12.5% डिसकाउन्ट होदों होमबा 100आव 12.5% डिसकाउन्ट होदों मानि बेसेबां पार्सेन्टआव फाननाय जागोन बियो 87.5 आवहाय फाननाय जागोन बियोहाय ना जों पइन्टखौ बोखारनांगौबा जों बेयावहाय मा खालामनो हायो 0 हरनो हायो गाहायावहाय बेनिफ्राय होमब्लानो मा जागोन जोंहाय पइन्टआहाय बोखार जागोन बियो ना अब्लानो जोंहा मा जागोन पइन्टआहाय बोखार जागोन बियो दाना होमबा बेयावहाय 1 2 ना 1 2 1 2 दाना जोङो बेखौ 5 जों रानोबा 1 7 5 जों रानोबा 1 ओरैजाय 5 5 बा 35 बेयावहाय मा जागोन 7 7 बा ओरैजाय 25 175 आरो 17 जों बेखौ रानबा 7 जों मा सानजाबा 9 मोनो जों मुंसेयावहाय 7 ना 7 जों 5 जों इन्टु खालामबा 35 3 बेनिफ्राय 49 बा 52 2 5 थाबाय बेनिफ्राय 5 जों 7 जों 1 2 2 5 1 2 2 5 अप्शन नम्बर 4 हाय बिनि कारेक्ट एन्सारा बेनो 1225 दाना नेक्स्टआव दङ the simple interest on a certain sum of money at the rate of 5% per annum for 8 years is rupees 840. At what rate of interest the same amount of interest can be received on the same sum after 5 years? मा होनदों बेवहाय simple interest आवहाय बेयो ना जे मा होनदों मोनसे मा होनो रां ना बेवहाय दोनदों बेसेबां रेटआवहाय दोनदों होनदों फार एना माने बोसोरावहाय 5 जौखोन्दो हाराव 8 बोसोरै बेसेबां मोनो होनदों बियोहाय गोरलै सुदखौहाय सिम्पल इन्टारेस्टआ बेसेबां जायो 840 सिम्पल इन्टारेस्टआ होनाय दं बेवहाय ना होमबा सिम्पल इन्टारेस्टनि फर्मुलाया जोंना मा जायो PRT बाय 100 बेनिफ्रायनो जोङो P नि मानखौबो दिहुननो हागोन R नि मानखौबो दिहुननो हागोन T नि मानखौबो जोङो दिहुननो हागोन जोङो ना होमबा जोंहा बेवहाय सिम्पल इन्टारेस्टआ होखानाय दङ आरो बेवहाय टाइमा होखानाय दङ बेनिफ्राय माया होखानाय दङ जोंहा पार्सेन्ट रेटआबो होखानाय दं जों माखौ दिहुनना लाग्रोनांगौ जोङो P खौ दिहुनना लानांगोन P खौ दिहुनना लानायबा P निखौ दिहुननाय फर्मुलाया मा जागोन जोंहाय बेवहाय R इन्टु T बेवहाय SI इन्टु मा जागोन 100 होमबा S आ बेसेबां 840 इन्टु मा जाना दं बेवहाय 100 840 इन्टु 100 बेनिफ्राय मा जादों बेवहाय आराहाय रेटआहाय 5 इन्टु 8 5 जों 8 जों 40 ना 40 4 जों 0 4 जों 0 जों 0 ओमफ्राय 4 जों बेखौ रानोबा 21 21 जों 100 जों सानजाबा 2100 ना बेवहाय 2100 जाबाय P आहाय 2100 जाबाय दाना बेयावहाय मा खालामनांगौ जोङो 2100 जायोब्ला P आहाय ना सेम बेयाव बेसेबां जाहैगोन जोंहा माखौ दिहुननांगौ जोंहा बारावहाय रेटखौ दिहुननांगौ जों ना R खौहाय जोङो दिहुननांसिगौ जोंहाय होमबा R खौ दिहुननांगौ जोंहा सिम्पल इन्टारेस्टआ बे एखेयानो थागोन जोंहाय 840 आनो थागोन बेयावहाय 1000 सरि 100 बेनिफ्राय P आहाय मा जागोन 2100 इन्टु बेनिफ्राय टाइमा बेसेबां दङ 5 ना 0 0 0 0 5 जों बेखौ रानोबा बेसेबां जागोन बेवहाय 1 1 बा 35 बा 34 34 बा बेसेबां जागोन बेवहाय 6 हरबा 30 30 बा सोनांगोन इयो सरि र' 840 बा 40 जोंखौहाय नैखौहाय ना मा होनो खौहाय 21 दाना लाग्रो 21 जों दानबा गोरलै जागोन जोंना खनसेनो बेसेबां जागोन बियो 4 थांगोन बियो 40 5 जों 40 खौ दानबा बेसेबां जागोन 8 बेसेबां पार्सेन्ट जागोन बेयावहाय 8% ना 8% Ratha bought an article at rupees 100. If she gave 25% discount, she still managed to earn 12.5% of the profit. Find the mark price of the article. मा होनदों बेवहाय राधाया मा होनदों मोनसे आर्टिकेलखौ 100आवहाय बायदों आरो ना बेनिफ्राय बियोहाय मा होनदों 25% डिसकाउन्ट होनायनि उनावबो मा होनदों बियो 12.5% प्रफिट खालामबावो आर्न माने प्रफिट ना बेवहाय आर्न अफ प्रफिट पार्सेन्ट माने प्रफिट 12.5% प्रफिट खालामबावो अब्ला मार्क प्राइसखौहाय जोङो दिहुननांगौ बेवहाय ना बेबायदियाव मा जायो जोंहाय
जे मार्क प्राइसखौ दिहुननाय फर्मुला मा जागोन बेवहाय CP ना CP इनटु 100% प्लास मा जागोन बियो प्रफिट पार्सेन्ट डिवाइडेड बाय मा जागोन बेवहाय 100% माइनास डिसकाउन्ट पार्सेन्ट एमपि खौ दिहुननाय फर्मुलाया बेवहाय जोंना CP आ बेसेबां दं बेवहाय 100 आरो 100 प्लास प्रफिट पार्सेन्ट 100 प्लास 100 जों प्रफिटआ बेसेबां 12.5 होमबा 112.5 बेनिफ्राय मा जागोन 100 माइनास D 100 निफ्राय जों 25 खौ माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 75 ना बेखौ मोनबाय जोङो दायो जों बेखौहाय जोङो जेब्ला बेवहाय दहाय बायदि पइन्टखौ जों खोमोरदो पइन्टखौ जेब्ला जों खोमोरगोन या पइन्टखौ खोमोरनाय लोगो लोगो मा जागोन 0 मोनसे फैगोन बा 0 जों 0 केन्सेल 5 जों केन्सेल खालामदो ना 5 जों 75 जों केन्सेल खालामबा बेसेबां जागोन बियो 15 ना 15 जों 10 जों 150 एन्सारा मा जागोन इयाहाय कारेक्ट एन्सारा जागोन बियो दानिया नेक्स्ट कुइसन नायदो नेक्स्ट कुइसनाव मा दङ In a fruit shop, the cost price of 40 apples is equal to the selling price of 30 apples. The profit percentage earned by the shopkeeper is माने बेवहाय cost बेवहाय ओरै लिरनो हायो जोङो CP into 40 equal to SP into 30 बा जों डाइरेक्ट रेशिय'जोंबो बानायनो हाखायो डाइरेक्टहाय बेखौ लिरालासिनो जों मा खालामनो हायो बेवहाय SP by CP SP by CP मानो होनबा बेवहाय नाय cost price आ बेसेबां 40 होमबा बेवहाय cost price आ 40 नो बा cost price जों बेवहाय मा जागोन क्रस माल्टिप्लिकेसन खालामबा मा जानांगोन बियो 40 जानांगोन 40 into CP जानांगोन आरो बे मा जागोन गोजौआव थाहैगोन बेनिफ्राय मा थागोन इयो 30 0 जों 0 दानदो बा इनिफ्रायनो लानो हायो जों बेखौहाय नाय SP खौ नैबे SP खौ जों मा खालामदों CP जों रानहैदों ना SP खौ जोङो CP जों रानदों आरो बेनिफ्राय मा खालामगोन 40 आ 30 खौ रानहैगोन 40 आ 30 खौ रानबा 0 जों 0 केन्सेल दाना बेवहाय नाय SP आहाय देरसिन जाना दङ ना नै बियो SP 4 आहाय देरसिन बा प्रफिटआनो जाखादों बियो होमबा बेसेबां पार्सेन्ट प्रफिट जादों बियो बेसेबां प्रफिट जादों बेवहाय 4 निफ्राय 3 नि डिफारेन्सआ बेसेबां 1 4 प्रफिट जादों मायावहाय CP आ बेसेबां 3 होमबा जोंना प्रफिट पार्सेन्टखौ दिहुननाया मा जायोमोन लायो प्रफिट बाय CP इनटु 100 जायोना इनटु 100 होमबा जोंहा इयावहाय मा जाना दङ प्रफिटआ बेसेबां जाना दङ 1 आरो CP आ बेसेबां जाना दं 3 जाना दं होमबा 1/3 इनटु 100 जों बेखौ रानोबा बेसेबां मोनगोन जोङो 33.333 ना बेसेबां मोनगोन 33.3 आहाय कारेक्ट एन्सार आरो जुदि फ्रेक्सनाव दोनोब्ला मा जागौमोन बियो जुदि फ्रेक्सनाव दोननायमोनबा 33 1/3 जागौमोन बियो ना 33 1/3% जागौमोन बियो जुदि फ्रेक्सनाव दोनोमोनबा नेक्स्ट बेयाव दङ the speed of a boat is in still water is 18 km/h if the speed of the stream is 4 km/h then how much time will it take to cover a distance of 44 km in downstream बेवहाय the speed of a boat in still water दिदोम दैयावहाय ना बियोहाय मा होनदोङो नावनि जिनाखि दाहार माने गोख्रैथि बे स्पिड बे बेसेबां दोङो माने दैयाहाय बोहैयाखै आरो ना दलरै दं बे थासारियाव मा होनदोङो नावनि स्पिडाहाय बेसेबां होनना बुङो बेवहाय 18 km/h माने बे जाहैबाय नावनि बेनिफ्राय आरो स्पिड अफ स्ट्रिम माने दैनि जिनाखि दैनि दाहार दाहारा बेसेबां दोङो 4 km/h स्पिड बे दैनि दाहारनि स्पिडा 4 km/h स्पिड ना होमबा बेवहाय मा खालामनांगौ नाय दैनि दाहारा 4 km/h बेनिफ्राय आरो नावनिया 18 होमबा बेवहाय मा जागोन नावनिजों दैनिजों बेवहाय मानिखौ दिहुननांगौ जोङो डाउन स्ट्रिम होननाय लोगो लोगो मा जायो बेवहाय जे दैयाहाय जेखै बोहैदों नावाबो बिथिंनो थांगोन बियो ना बिथिंनो थांगोन आरो आपस्ट्रिम होनना बुङोबा जोंना मा जायोमोन लायो दैया जेथिं थांदों बिनि उल्थायैहाय नावाहाय दावखोबोगोन ना बिदियाव मा जायो माइनास जायो गोख्रैथियावहाय ना बेवहाय दाना जोंहा मा खालामनांगौ जिहेथु डाउन स्ट्रिम होननानै बुंदों नालाय बेखायनो मा जागोन जोंहा प्लास जागोन बेयो ना प्लास जागोन जोंहाहाय डाउन स्ट्रिम जेब्ला जोङो डाउन स्ट्रिम होनगोन अब्ला मा जायो जोंनाहाय दैनि दाहारजों आरो नावनि दाहारजों मा जागोन प्लास जागोन बेखायनो बेयाव मा जागोन B प्लास W B प्लास W बेयो जाबाय नावनि बटनि स्पिड मा होनो W जाबाय वाटारनि स्पिड बेवहाय नावनि स्पिडा बेसेबां जोंनाहाय 18 आरो बटनि स्पिडा बेसेबां 4 वाटारनि बेवहाय ना दैनि स्पिडाहाय बेसेबां 4 होमबा बेसेबां 22 बिसोर मोननैया बेसेबां जागोन बेवहाय 22 km/h स्पिडजों थांगोन बेयाव मा जागोन दैनि स्पिडानो बेवहाय 4 km/h आरो बेवहाय नावनि स्पिडा 18 होमबा बिसोर मोननैजों मा जागोन प्लास जयैहाय ना जयैहाय दाजाबजागोन बेवहाय
होमब्ला बिसोरनि जिनाखि स्पिड ना बेयावहाय अब्ला बेसेबां जागोन बेयावहाय 22 किलोमिटार पार आवार जाबाय ना 22 किलोमिटार पार आवार 22 किलोमिटार पार आवार दाना जों माखौ दिहुननांगौ जोंहा बेयावहाय देन हाउ माच टाइमखौ दिहुननांगौ जे जोंहा टाइमखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन जों मा मोनथिगौ स्पिडखौ दिहुननायनि फर्मुला जे जोङो स्पिडखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो डिसटेन्स बाय टाइम बा टाइमखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन जोंहा डिसटेन्सखौ माजों राननांगोन जोङो स्पिडजों राननांगोन जों ना टाइमखौ जेब्ला दिहुनगोन जोङो अब्ला डिसटेन्सखौ माजों रानगोन जोङो स्पिडजों रानगोन जोङो अब्ला जोंहा बेयावहाय डिसटेन्सआ होनाय दङ डिसटेन्सआ बेसेबां दङ 44 होनाय दङ 44 किलोमिटार बेखौ माजों रानगोन जोङो स्पिडजों रानोबा बेसेबां मोनगोन जोङो हाय 2 अब्ला मा जागोन जोंनाहाय एन्साराहाय 2 आवार्स नांगोन बियोहाय ना दाना नोङो एस 9 डिजिट नाम्बार 89563 x 87y is divisible by 72 what is the value of root 7x minus 3y जेयावहाय जोङो x आरो y नि मानखौ दिहुनना लाग्रोनांगोन जों ना बेयावहाय नाय जे जोङो 72 होनदों 72 होननाय लोगो लोगो जों मा मोनथियो जोङो बेखौहाय माजों रानजायो बियो 8 आरो 9 जों रानजायो 72आहाय 8 आरो 9 जों रानजायो दाना जोङो अब्ला मा जानांगोन बे अनजिमायाबो नैबे अनजिमायाबो 8 आरो 9 मोननैजोंबो रानजानाय जानांगोन ना होमबा बेयावहाय 8 जों माबायदि अनजिमाया रानजायो जोङो एसेबां बुरजाखौथ' जोङो राननानै मिन्थिजोबा जोंना होमब्ला 8 जों मा खालामनांगौ जोङो नैबे उननि मोनथाम सानजिमाया मा जानांगोन 8 जों रानजायोब्ला बे गासै अनजिमायाबो मा जागोन 8 जों रानजागोन बेयावहाय 8 7y ना मा जागोन बेयावहाय 8 7y बेखौहाय ना बे 8 7y खौ जों माजों राननांगोन 8 जों राननांगोन ना 8 जों रानोब्ला मा जानांगोन बेयो 8 जों रानजायोबा मा जागोन बे गासैयाबो रानजागोन 8 जोंनोहाय ना बे गासैयाबो मा जागोन 8 जोंनो रानजागोन होमब्ला बेवहाय नाय 8 जों जेब्ला जों बेखौ रानगोन 1 थांगोन ना 8 जागोन दाना बेवहाय मा फैगोन जोङो 7खौ बोख्लायबाय 7खौथ' जों राननो हाला ना बा जों बेवहाय नाय बेयावहाय मा फज'योबा y नि जायगायाव मा फज'योबा बेयो 8 जों रानजागोन जों मा मोन्दों दानि नाय 72आ 8 जों रानजायो ना रानजाया ओमफ्राय बेवहाय y नि जायगायाव मा फज'नांगोन जोङो 2 बा y नि जायगायाव जोङो मा फज'नांगोन जोङो y आवहाय 2 फज'नांगोन होमबा जों मोनबाय y नि मानखौ बेसेबां मोनखो जोङो y नि मानखौ जों दानिया मा मोनबाय जोङो 2 मोनबाय बेवहाय 8 9 5 6 3 x 8 7 2 मोनबाय दाना 9 जों रानजानांगौ 9 जों रानजानाय जानांगौ माने जों बेवहाय 9 जों रानजानांगौबा बे गासिबो जोङो 9 जों रानजानाय जानांगोन बेवहाय नाय इसोर दा बेवहाय जे जोङो 9 जोंहाय राननांगौ नालाय इसोरखौ 9 जों 9 खौ रान ना 9 जानायबाथाय दानदो 9 जाबानो 7 जों 2 जोंबो 9 ना 6 जों 3 जों 9 दानिया बेखौ प्लास खालामदो प्लास खालामबा बेसेबां जागोन बियो 13 13 जों 8 जों बेसेबां जागोन बियो 21 दाना 21 जों मा दाना 21 नि देरसिनखौ नायदो 21 नि देरसिन मा दाजाबनांगोन जोङो 27 बा मा जायो जोंहा 9 जों रानजायो होमबा बेयाव मा जानांगोन 6 प्लास खालामनांगोन जों ना होमबा बेवहाय x नि माना मा जागोन जोंहाय x नि माना 6 होमबा x नि मानखौ जों 6 मोनबाय y नि मानखौ बेसेबां मोनखो जोङो 2 मोनबाय जों ना x नि मानखौ 6 आरो y नि मानखौ 2 बेवहाय x नि माना 6 7 into 6 minus 3 into 2 माबा जागोन बेवहाय 42 minus 6 माबा जागोन बियो 6 माबा जागोन 36 36 नि बर्ग'दैया मा जागोन 6 एन्सारा मा जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार 3 6 आहाय स' दिनै भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो हानायसेबां शेयार खालामनानै हो गोजोन्थों